खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय नोंथांमोनाथ' आसाम सोरखारनि ADRE क्लास 3 आरो क्लास 4 नि साख्रिनि आनजादनि सोमोन्दै अलरेडि मिथिखाबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा साननैसो सिगाङाव एग्जामा माब्ला जागोन बेखौ अलरेडि फोसावनानै होखादोंमोन क्लास 3 निया सेप्तेम्बराव आरो क्लास 4 निया अक्ट'बराव जागोन होनना बिथाङा फोसावनानै होदोंमोन बाट एसे कनफिउजनबो क्रिएट खालामदोंमोन जेरै प्रिलिम्स जाग्रोगोन मेन्स जागोन बिनि उनाव भाइभा जागोन होनना बुंदोंमोन बाट उनावहाय आरो बेखौ केन्सेल खालामनानै अनलि मेन्स आरो भाइभा जागोन होनना फोसावो लोगोसेनो गोबाङानो सेलेबासनि सोमोन्दैबो सोंगासिनोमोन स' बेयो स्क्रिनाव नुनाया अफिसियेल सेलेबास क्लास 3 नि बेबायदिनो क्लास 4 नि एग्जामनि अफिसियेल सेलेबासखौबो नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन स' भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो जायफोरा रेडि जागासिनो बा प्रिपेरेसन खालामगासिनो नोंथांमोना बे सेलेबासखौ खनसे नायना ला अफिसियेल सेलेबासखा बेयो बेवहाय स्क्रिनाव बारा क्लियार नुवाखैबो जानो हागौ मानो होनना बुङोब्ला बेयो एक्सुवेलि निउस पेपारनिसो काट खालामनाय स' फार्स्टआवनो नोंथांमोननो क्लास 3 नि सेलेबासखौ बुंनानै होग्रोनि क्लास 3 आव मोनथाम केटेगरिनि दङ मोनसेया जाबाय डिग्री पासफोरनि मोनसेया जाबाय हायार सेकेन्डारि पासफोरनि आरो मोनसेया जाबाय मेट्रिक पासफोरनि माने 10 पासफोरनि फार्स्टआवनो जों जुदि डिग्री पासनिखौ नायोब्ला डिग्री पासआव टटेल टपिक एबा साबजेक्टफोर थागोन होनना बुङोब्ला गासै 10टा होनना बुंदों बिथांमोना फार्स्टआवनो ससियेल स्टाडिसनि थागोन बिनि उनाव जेनेरेल नलेजनि थागोन जिकेनि बिनि उनाव लजिकेल रिजनिं एन्ड मेन्टेल एबिलिटि थागोन लोगोसे जेनेरेल मेथामेटिक्सबो थागोन आरो जेनेरेल इंलिशबो थागोन आरो रिडिं कम्प्रेहेनसन एन्ड इंलिश लेंगुवेज होनना बिथांमोना बुंदों बिथांमोना स्क्रिनाव नायना ला नै गासै टटेल 6टा लोगोसे टटेल नाम्बार अफ कुइसन्सखौ बिथांमोना होदों 150टा आरो मोनफ्रोमबो कुइसननि जिथु मार्क बेयो रिडिं कम्प्रेहेनसन एन्ड इंलिश लेंगुवेजाव 2 नम्बर 2 नम्बरै थागोन आरो गुबुन जिथु टपिकनि जिथु कुइसननि मार्कफोर बेयो 1 नम्बरनि जागोन होनना बुंदों टटेल 150टा कुइसन्स थागोन आरो बेनि टटेल मार्क्सआ 175 नि जागोन स' फार्स्टआवनो जों जुदि ससियेल स्टाडिसनिखौ नायो टटेल 30टा कुइसन थागोन होनना बुंदों बिथांमोना बे एक्सुवेलि एप्रक्सिमेट होननासो बुंदों दे माने 30टा थानो हागौ बाट एसे हेरफेर जागोन होनना बुंदों गोजौ गाहाय जेरै 30टा बहाबा 30टा थानो हागौ बा 29 थानो हागौ बा 28 बा बिनि बाराबो थानो हागौ बेखौ आं उनावहाय डिसकास खालामगोन लास्टआव ससियेल स्टाडिसआव हमना ला नोंथाङा दायो 30टा कुइसनखौनो थागोन होनना सानना ला 30टा कुइसन थागोन बेनिनो मोनफ्रोमबो कुइसननि मार्कआ 1-1 नि जागोन बेबायदिनो जेनेरेल नलेजाव टटेल 35टा कुइसन थागोन होनना बिथांमोना बुंदों नै टटेल 35टा कुइसन आरो मोनफ्रोमबो कुइसननि मार्क्सआ 1-1 लजिकेल रिजनिं एन्ड मेन्टेल एबिलिटियाव गासै 20टा कुइसन थागोन मोनफ्रोमबो कुइसननि मार्कआ 1 जागोन जेनेरेल मेथामेटिक्सआव टटेल 30टा कुइसन्स थागोन होनना बिथांमोना बुंदों नै टटेल 30टा कुइसन आरो मोनफ्रोमबो कुइसननि मार्कआ 1 बेबायदिनो जेनेरेल इंलिशआव गासै 10टा कुइसन्स थागोन बेनि मोनफ्रोमबो कुइसननि मार्कआ 1-1 जागोन बेनि उनाव फैबाय रिडिं कम्प्रेहेनसन एन्ड इंलिश लेंगुवेज बेवहाय गासै 25टा कुइसन्स थागोन आरो मोनफ्रोमबो कुइसननि मार्क्सआ बेनिया मोनसेयाव 2 नम्बरनि जागोन 2 नम्बरनि जागोन स' टटेल 25टा कुइसन्स थायोबा बेनि मार्कआ 50टा जागोन स' गासैखौबो दाजाबजोबोब्ला कुइसन्सआ टटेल 150टा जागोन आरो बेनि जिथु टटेल मार्क्स जागोन बेयो 175 मार्क्सनि जागोन होनना बुंदों स' बेवहाय आगोलनि जिथु सेलेबास जेब्ला गोदान ओंखारदोंमोन बेवहाय एग्जामा 2 घन्टाल'सो जागोन स' बेफोरबायदि लिरनाय दंमोन बाट बेवहाय लिरनाय बायदिब्ला डिउरेसना एबा एग्जामखौ बिथांमोना 3 घन्टानि थाखाय कन्डाक्ट खालामगोन होनना बुंदों 3 घन्टायाव 112टा कुइसन्स थागोन आरो बेनि टटेल मार्क्सआ 175 मार्क्सनि जागोन स' बेयो जाबाय ग्रेजुवेट लेभेलनि जायफ्रा ग्रेजुवेट लेभेलनिखौ एप्लाइ खालामदों टारगेटनि बेनि उनाव फैबाय हायार सेकेन्डारि लेभेलनियाव गासै टपिकआ एबा साबजेक्टआ टटेल 5टा होनना बिथांमोना बुंदों नै बेवहाय नायना ला फार्स्टआवनो ससियेल स्टाडिस दङ बेयावबो बेनि कुइसन्सआबो टटेल 30टा थागोन होनना बुंदों आरो मोनफ्रोमबो कुइसननि मार्कआ 1 माने 30टा कुइसनाव 30 मार्क्सनि जागोन जेनेरेल नलेजाव 30टा कुइसन थागोन बेयावबो आरो बेनि मोनफ्रोमबो कुइसननि मार्कआबो 1-1 जागोन लजिकेल रिजनिं एन्ड मेन्टेल एबिलिटि बेवहाय गासै 20टा कुइसन्सफोर थागोन आरो मोनफ्रोमबो कुइसननि मार्कआ 1-1 जेनेरेल इंलिशआव 35टा कुइसन्स थागोन मोनफ्रोमबो कुइसननि मार्कआ 1 बेबायदिनो जेनेरेल मेथामेटिक्सआव टटेल 35टा कुइसन्स थागोन आरो मोनफ्रोमबो कुइसन्सनि मार्कआ 1-1 जागोन होनना बिथांमोना बुंदों स' बेनि जिथु एग्जाम हायार सेकेन्डारि लेभेलनिखौ जायफोरा एप्लाइ खालामदों
बेनि एग्जामावबो 3 घन्टा जागोन आरो गासै टोटल 150 टोटल गासै 150 टा क्वेश्चन थागोन 150 टा आरो बेनि टोटल मार्क्सआबो 150 जागोन थ' बेयो हायार सेकेन्डारि लेभेलनिमोन बिनि उनाव फैबाय मेट्रिक लेभेलनिया अनलि ड्राइभारनि पस्टनि थाखायलै थ' ड्राइभारनि पस्टखौ बिथांमोना क्लास 3 लेभेलाव सोनानै होदों थ' बेवहाय गासै टोटल 6 टा टपिक होदों टपिक एबा साबजेक्टफोर होदों बिथांमोना ससियेल स्टाडिसाव गासै 20 टा क्वेश्चन्स थागोन आरो मोनफ्रोमबो क्वेश्चननि मार्कआ 1 माने हाई स्कुल लेभेलनिया बा ड्राइभारनि साख्रिनिया मोनफ्रोमबो क्वेश्चननि मार्कआ 1 जागोन टोटल 150 टा क्वेश्चन थागोन बेयावबो आरो 3 घन्टानि जागोन एग्जामा आरो बेनि टोटल मार्क्सआबो 150 आनो जागोन बेनिनो राननानै होयोब्ला ससियेल स्टाडिसाव 20 टा जागोन जेनेरेल नलेजाव 30 टा लजिकेल रिजनिं एन्ड मेन्टेल एबिलिटियाव 20 टा जेनेरेल इंलिशाव 30 टा जेनेरेल मैथमेटिक्सआव 30 टा आरो रीड ट्रान्सपोर्ट बेवहाय टोटल 20 टा क्वेश्चन्स थागोन ना बिथांमोना बुंदों स' सिलेबास नायनाया इम्पर्टेन्टथार जायखिजाया एग्जामनि थाखायनो थ' बेखायनो बेखौ माने नोंथांमोना एसे मोजाङै नायना लायोब्लानो जाबाय आरो बेसिम जायफ्रा नायदों नोंथांमोना जुदि बुजियाखैब्ला खनसे गोदानै स्टार्टिंनिफ्राय नायफिनोब्लानो जाबाय स' दायो मोननैसो इम्पर्टेन्ट बाथ्राखौ बुङोब्ला बेवहाय जिथु कुइसन्सफोर थागोन गासैबो कुइसन्सनि थाखाय माने मोनफ्रोमबो कुइसननि जिथु एन्सार बेयो मोनसेल' जागोन ना बिथांमोना बुंदों फरायनानै हायो द क्वेश्चन पेपर इन इट्स लेवल विल consist of multiple choice questions only and for every question there will be only one correct answer to be chosen from the given option so already मिथिखायोनो मोनब्रै अपसन होयो बेनिनो मोनसेया करेक्ट एन्सार जागोन आरो बेवहाय मोनसेल'सो सेलेक्ट खालामनांगोन आरो लोगोसे जितु आं एसे सिगाङाव बुंदोंमोन टपिकनि जेरै माबा मोनसे टपिकनियाव बा साबजेक्टनियाव गासै 30 टा थागोन होनना बुंदों बहाबा 20 टा कुइसन्स थागोन होनना बुंदों फर एग्जाम्पल जुदि ससियेल स्टाडिसनिखौ नायोब्ला ड्राइभारनिया 20 टा कुइसन्स थागोन होनना बुंदों ना बेबायदिनो जेनेरेल नलेजनि 30 टा थागोन होनना बुंदों स' बेयो एसे एनै डिफारेन्ट जानो हागौ जेरै ससियेल स्टाडिसाव 20नि जायगायाव 19 बो जानो हानाय बा 20नि जायगायाव 21 टा जानो हानाय स' बेबायदि हमना ला 19 जुदि जायोबा जेनेरेल नलेजाव 30नि जायगायाव 31 बो जानो हागौ बा 29 बो जानो हागौ माने मोनसेनियाव जुदि मोनसे खम जायोब्ला गुबुन मोनसे टपिकनियाव बेखौ दाजाबदेरनो हानाय जागोन माने उपरनिसे होनना बुङोना गोजौ गाहाय बहाबा खम बहाबा बारा बेफोरबायदि जागोन बाट अभारद्राय जाया मोनसे मोननैल'सो जागोन ना बिथांमोना क्लियार खालामनानै होखादों स' बेहाय कनफिउजननि जेबो खोथा गैया बाट 150 टा कुइसन्सआ जागोन ना 100% सिउरखाना क्लियार खालामनो हादों बेबायदिनो बेवहाय नेगेटिभ मार्कबो थागोन होनना बुंदों मोनफ्रोमबो रं कुइसननि थाखाय जेरै मोनसे कुइसन जुदि रं जायोब्ला नोंथांनि एन्सार होनाया रं जायोब्ला बेवहाय 1/4 होनना बुंदों माने 1 नम्बरनि कुइसन जुदि नोंथाङा बेखौ रं एन्सार होदोंब्ला बेवहाय 0.25 मार्क दानगोन होनना बुंदों बेबायदिनो जुदि कुइसना 2 मार्कनि जायो अब्ला 0.05 बा आधा 0.01 आधा दानगोन होनना बुंदों माने 1/4 होनना बुंदों नालाय स' मोनसे कुइसनखौ नोंथाङा मोनब्रै बाहागोआव रानना ला आरो बेनिनो मोनसे बाहागोखौ दानना होयोब्लानो जाबाय रं एन्सारनि थाखाय जेरै 2 मार्क्सनि जुदि जायोब्ला बेखौ मोनब्रै बाहागोआव रानोब्ला 0.5 जागोन ना स' 0.5 दानगोन जुदि 2 नम्बरनिबा आरो 1 नम्बरनिबा 0.25 जागोन ना टटेल मोनब्रै स' बेनिनो मोनसे बाहागोखौ दानोब्ला 0.25 दानगोन ना बिथांमोना क्लियार खालामनानै होखादों selecting more than one question of a question will be treated as wrong answer and it will be awarded negative marking so मोनसे कुइसननि थाखाय मोनब्रै अपसन थागोन मोनब्रै अपसननि मोनसेया कारेक्ट एन्सार आरो बे मोनसेया कारेक्ट एन्साराव मोनसेखौल'सो सेलेक्ट खालामनांगोन मोनसेनि जायगायाव जुदि नोंथाङा मोननै मोनथाम बेबायदि सेलेक्ट खालामोब्लाथाय बेयो माने बेखौ रं एन्सार होनना बुंगोन माने मोननै सेलेक्ट खालामनायाव मोनसेयाव कारेक्ट जादोंब्लाबो नाथाय गुबुन मोनसेयाव जितु नेगेटिभ जाबाय रं जाबाय स' बे हिसाबै मोननैखौबो रं होनना बुंगोन मोनसे एन्सारनियावनो मोननै सेलेक्ट खालामबा बेबायदिनो गोबाङानो सोङो कुइसन पेपारा मा लेंगुवेजनि फैगोन होननानै स' बेवहाय बिथांमोना क्लियार खालामनानै होखादों नाम्बार 5आव कुइसन पेपारा एसामिसनि फैगोन बांगालिनि फैगोन इंलिशनि फैगोन बर'नि फैगोन आरो हिन्दीनि फैगोन स' जायफोरा बर' मिडियामनि नोंथांमोना बर'जोंनो एग्जामखौ होनो हागोन स' बेवहाय जेबो कनफिउजन गैला
स' नायना लायोब्लानो जाबाय बे अफिसियेलखा आं अलरेडि बुंखादों दिनैसो होदों बेखौ आरो जितु एग्जामनि डेट आरो टाइम एग्जामनि डेटखौथ' आसामनि गि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होखादोंमोन स' उनावहाय सोलायोसो ना मायो बेखौ मिथिथ'ला मानो होनना बुङोब्ला जिहेतु मोनथाम केटेगरिनि बा मोनथाम माने APSCनि जितु पेटार्न होनना बुंदोंमोन आगोलाव प्रिलिम्स मेन्स आरो भाइभा बेखौ फोसावनायनि सिगाङावनो जिहेतु डेटखौ फोसावनानै होदोंमोन बे हिसाबै उनावहाय जितु एग्जामनि पेटार्न बेखौ चेन्ज खालामफिनदोंना मेन्स आरो भाइभायावल' जागोन होननानै स' बे हिसाबै एग्जामनि डेटखौबो सोलायगोन ना सोलाया बेखौथ' दासिम मिथिथ'वाखै हमना ला सेप्तेम्बरावनो अक्ट'बरावनो बे मोननैयावनो जाखागोन ना सानना लायोब्लानो जाबाय नोंथांमोना जिहेतु बिथांमोना अलरेडि रेडि जाखादोंनो बे हिसाबै सेप्तेम्बर आरो अक्ट'बरावनो जाखागोन ना सानना ला बाट टाइमखौसो मिथिया जेरै मा टाइमाव जागोन 10टा 11टा 12टा बेफोरबायदि टाइमखौ जेबो मिथिथ'वा बेखौ बिथांमोना उनावहाय फोसावनानै होगोन होनना बुंदों मिथिगोन स' रिपिट खालामफिनदों एग्जामा बड' मिडियामनिनो जागोन बर'फोरनि थाखाय आरो सोरबाफोर जुदि इंलिस मिडियामनिबा नोंथांमोना इंलिसावनो होनो हागोन स' सिलेबासा इम्परटेन्टथार नोंथांमोना सिलेबासखौ खनसे मोजाङै नायना लाथारोब्लानो जाबाय ग्रेजुवेट लेभेलनिखौ अलरेडि बुंखाबाय बेबायदिनो हायार सेकेन्डारिनिखौबो आरो मेट्रिक लेभेलनिखौबो बेयो क्लास 3निमोन स' दायो आं नोंथांमोना क्लास 4नि सिलेबासखौ दिन्थिना होनि क्लास 4नियाव दसे वेट खालाम बेयो क्लास 4नि क्लास 4निखौ नायोब्ला बेहाय बिथांमोना मोननै केटेगरिनि दङ होनना बुंदों एग्जामनि क्लास 4निया जेरै मोनसेया जाबाय क्लास 8 पासफोरनि थाखाय मोनसे आरो मेट्रिक पासफोरनि थाखाय मोनसे मेट्रिक पासनियावबो नर्मेल आरो लोगोसे ITI बेबायदि दङ स' सिलेबासखौ नायोब्ला बिथांमोना नै नाम्बार 3आव इंलिस दङ होनना बुंदों फार्स्टआवनो बेनि उनाव ससियेल स्टाडिस दङ बिनि उनाव मेथामेटिक्सनि दङ लोगोसे जेनेरेल नलेजबो दङ आरो लास्टआव मेन्टेल एबिलिटि एन्ड लजिकेल रिजनिं रिपिट खालामदों फार्स्टआव इंलिस बिनि उनाव ससियेल स्टाडिस बिनि उनाव मेथामेटिक्स बिनि उनाव जेनेरेल नलेज बिनि उनाव मेन्टेल एबिलिटि एन्ड लजिकेल रिजनिं स' गासै कुइसना टटेल 135टा जागोन होनना बुंदों आरो मोनफ्रोमबो कुइसननि मार्कआ से जागोन आरो बे जितु एग्जाम बेनि थाखाय जितु क्लास 4नि एग्जाम बेयो 2 घन्टा 30 मिनिट जागोन होनना बुंदों क्लास 3नि एग्जामा 3 घन्टा जागोन बाट क्लास 4नि जितु एग्जाम 8 पास आरो 10 पासफोरनि बिथांमोननिया 2 घन्टा 30 मिनिट जागोन आरो गासै कुइसन्सआ 135टा थागोन आरो बेयावबो एखेयानो जितु एग्जाम होनो मोननाया एसामिसाव होनो मोनगोन बांगालियाव होनो मोनगोन इंलिसाव होनो मोनगोन बर'आव होनो मोनगोन आरो हिन्दीयाव होनो मोनगोन टटेल 5टा लेंगुवेजफोराव स' जायफोरा बर' मिडियामनि बिथांमोना टेनसन गैया डाइरेक्ट माने बर' मिडियामावनो होनो मोनखागोन आरो मोनफ्रोमबो जितु कुइसननि एन्सार बेयो मोनसेल'सो जागोन मोनब्रैटा अपसननि गेजेराव आरो बेवहायबो नेगेटिभ मार्किं थागोन ना बिथांमोना बुंदों नेगेटिभ मार्कआ 0.25 जागोन माने बेवहायबो 1/4 बिथांमोना अलरेडि बुंनानै होखाबाय आरो जितु डेट आरो टाइम बेखौ उनावहाय टाइम बायदि फोसावना होगोन ना बिथांमोना बुंदों नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय आं अलरेडि बुंखादों 1 मार्कनि कुइसनाव नेगेटिभ मार्कआ 0.25 जागोन आरो 2 मार्कनि कुइसनाव नेगेटिभ मार्कआ 0.5 जागोन स' जायफोरा 4th ग्रेड एबा क्लास 4निखौ एप्लाइ खालामदों बिथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय बेखौ आरो रेडि जाखादो 135टा कुइसन जागोन नोंथांमोननिया 2 घन्टा 30 मिनिट जागोन एग्जामा स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदों अन्नानै लाइक खालामब्लानो जाबाय आरो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं